जाख्लग्रा बेरेखा हान्जानि जेयाव फिन साथाम सोरखारि साख्रिआवला। आसाम सोरखारनि जाख्लग्रा बेरेखा हान्जानि संदाननायाव खायसे सोरखारि मावख'गिरिफोरा रां जाख्ल'नायनि दायाव गोबां समाव हमजाबोदों आरो बे बिथिङाव आसाम सोरखारा गोख्रोंनिफ्राय गोख्रों राहा लाबोनायखौ नुनो मोन्दों। नाथाय दासिमबो खायसे मावख'गिरिफोरा बेबायदि आखुनिफ्राय सोलायनो रोङाखै, सानफा एफा बारायनायसो नुनो मोन्दों। बेबायदिनो 4 अक्ट'बर बुधबारखालि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फिन सानै सोरखारि साख्रिआवलाया रां जाख्ल'नायनि फोरमानजों हमजायो। हमजानाय सानै साख्रिआवलानि सासेया नलबारि पाब्लिक हेल्थ बिफाननि एक्जिकिउटिभ इन्जिनियार जुनु कलिता। बिथाङा सासे सुबुंनिफ्राय थिकादारनि लाइसेन्स बानायना होनायनि मुङाव 3,000 रां लानाय समावनो जाख्लग्रा बेरेखा हान्जाजों हमजायो आरो गुबुन सासेया लखिमपुर जिल्ला सिंनि पानिगाव पुलिस थानानि साब इन्सपेक्टर इउबि मेराफत आली। बिथाङाबो सासे आसामिनि बेल होनायनि मुङाव 2,000 रां लानाय समावनो जाख्लग्रा बेरेखा हान्जाजों हमजायो। गुबुन फारसेथिं 3 अक्ट'बर खालिबो हाइलाकान्दि जिल्ला सिंनि आब्दुल्लापुर पुलिस पेट्रलिं पस्टनि एएसआइ इउबि हितुसनाथआ मोनसे अजदनि सायाव मोननै हान्जाखौ गोरोबलाय होनायनि मुङाव 10,000 रां लानायनि दायाव जाख्लग्रा बेरेखा हान्जाजों हमजायो। मख'जाथावदि बे हमजानाय साथाम सोरखारि साख्रिआवलाखौ लाफानानै देग्लाय गुबुन गुबुन बिफाननि साख्रिआवला मावख'गिरिफोरनि हमजानाय बिबाङा दासिम सा 86 जाबाय होनना आसाम सोरखारनि जाख्लग्रा बेरेखा हान्जाया मिथिहोदों।